खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फोरोंगिरि सानखालिनो फरायसुलिखौ गाज्रि आखु बाहायना फोरोंगिरिया हमजादों। राङारि केलेंकारियाव लोब्बा थानाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालनि सा6 मावफारियाखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। दिसपुरनि उनाव डिब्रुगड़आव गिबि मन्थ्रिनि गोदान दरबार। सुमि बराल' नङा, ट्रेडिं केलेंकारियाव लोब्बा गोनां गासैबो सुबुङानो हमजागोन बुंदों गिबि मन्थ्रि। 27 नं राजा लामानि सेरफांगुरियाव गंसे थाव टेंकार गारिया अर खामना सेवहांगार। 1 अक्ट'बरनिफ्राय बेखेवजागोन हायुङारि मानास हाग्रामा। सालबारि फरायसालिमा आरो हाथरखि फरायसालियाबो फोरोंगिरि सानखौ फालिदों। गसाइगावआव मैहुर खालामग्रा फलानखौ हाग्रा बिफाना हमदों। गसाइगावनि 1 नं पानबारि आदिबासी गामियाव जौगानायनि मोखां नुवाखै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फोरोंगिरि सानखालिनो बिलासिपारायाव सासे फोरोंगिरिनि लाजिनांथाव जाथाय। मख'नो गोनांदि 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालिनो बिलासिपारायाव सासे फोरोंगिरिया उन्दै बैसोनि सासे फरायसुलिखौ गाज्रि आखु बाहायनानै एबा मलेस्टेसन खालामनानै फोरोंगिरि समाजखौ लाजिफोनांनायनि अजद थिखांदों। रिपर्ट बायदिब्ला काजल सैकिया मुंनि सासे लांसुनियाया फोरोंगिरिया गावनि फरायसालिनिनो सासे उन्दै बैसोनि फरायसुलिखौ मलेस्टेसन खालामदोंमोन। फरायसुलिनि नखरा लांसुनिया फोरोंगिरि काजल सैकियानि हेंथायै बिलासिपारा पुलिस थानायाव एजाहार दाखिल खालामनायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। बबेखानि हिन्जावसानि नखरा एजाहार होनायखौ बिथा खालामनानै बिलासिपारा पुलिसा लांसुनिया फोरोंगिरि काजल सैकियाखौ एरेस्ट खालामनानै पक्स' आयेननि सिङाव 21024 नम्बराव केस रेजिस्टार खालामदों आरो बिजिरसालियाव हाजिर खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरदों होननानै सुलुङाव फोरमायदों। काजल सैकियानि हेंथायै गोलाव समनिफ्रायनो गावनि फरायसालिनिनो सासे फरायसुलिखौ मलेस्टेसन खालामबोनायनि गोख्रों अजद सिखांदों। फोरोंगिरि सानखालिनो फोरोंगिरि समाजखौ लाजिफोनांनाय काजल सैकियानि हेंथायै गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा। सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालनि रेडिय'ल'जी बिफानाव सोलिनाय राङारि केलेंकारिजों लोब्बा थानाय सा6 मावफारियाफोरखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव राङारि केलेंकारि खालामनानै साख्रिनिफ्राय होखारजानाय सा6 मावफारियाफोरखौ फारियै बिश्वजित दास, सौरज दास, आब्दुल बाहिद चौधुरी, बापन देब, आब्दुल मुनिम आरो लाभलि बेगम लस्कर होनानै सिनायथि होदों। साख्रिनिफ्राय होखारजानाय बै गासैबो मावफारियाफ्रा कन्ट्रेक्चुएल बेसिसआव थिसनथाइ मोन्दोंमोन। रिपर्ट बायदिब्ला देहा फाहामसालियाव राङारि केलेंकारिनि जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालनि अथ'रिटिया बै सा6 मावफारियाफोरखौ साख्रिनिफ्राय होखारदों। बेनि अनगायैबो रेडिय'ल'जी बिफाननि 4 टेकनिशियाननि हेंथायै जाहोन खिन्थानाय एबा स' कज नटिस जारि खालामदों। स' कज नटिस मोननो हानाय मावफारियाफोरा जादों कामरुल इस्लाम लस्कर, बिनय सेत्री, सामाद आहमेद लस्कर आरो शंकर देब। अजद सिखांनाय बायदिब्ला बै मावफारियाफोरा सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव रेजिस्ट्रेशन बेमारिनि अनगायैबो देहा फाहामसालि अथ'रिटिनो मिथिहोआलासे बाहेरानि बेमारिफोरखौ MRI आरो CT स्केन खालामनानै लाख लाख रां बोखांदोंमोन। मख'नो गोनांदि रेडिय'ल'जी बिफाननि बै मावफारियाफोरा गोलाव समनिफ्रायनो अथ'रिटिनि आन्दोआव बे आयेन बेरेखा फालांगिखौ स्रोदै मावबोगासिनो दङमोन। आफार आसामनि थाखाय रायजो सोरखारनि गेदेर अनथोब। रायजोआव खुंथायनि राहाखौ गोख्रोंसिन खालामनायनि नोजोर आरो थांखियै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै डिब्रुगड़आव गिबि मन्थ्रिनि मावख' एबा CM सेक्रेटारियेटखौ बेखेवदों। मख'नो गोनांदि रायजोनि राजथावनि दिसपुरनि उनाव डिब्रुगड़आव आसामनि नैथि जायगा महरै सिनायथि मोनदों।
जेराव गिबि मन्थ्रिनि मावख' बेखेवनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सनोवाल, आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिका, बिमल बरा, डिब्रुगड़नि एमएलए प्रशान्त फुकन आरो गोबांसा सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव दिनै डिब्रुगड़नि सीएम सेक्रेटारियेटखौ बेखेवदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला साहा आसाम आरो आफार आसामाव सिबिथाय होनायनि थाखाय डिब्रुगड़आव गिबि मन्थ्रिनि मावख' फसंनाय जादों। बे मावख'आव दानसेयाव खमैबो सानब्रै खामानि मावगोन। मख'नो गोनांदि आफार आसामनि सुबुंफोरा गुबुन गुबुन खामानिनि थाखाय आरो 500 निफ्राय 550 किल'मिटार लामा हान्थिनानै दिसपुराव फैनांगौ जादोंमोन। नाथाय दानिफ्राय बेबायदि जेबो जेंना जानाय नंलिया। दिसपुरनि जायखिजाया खामानिखौनो डिब्रुगड़नि सीएम सेक्रेटारियेटनि जोहैनो मावनाय जासिगोन। बबेखानि डिब्रुगड़नि गोदान सीएम सेक्रेटारियेट मावख'आ आफार आसामनि मोन 9 जिल्ला फारियै डिब्रुगड़, तिनिसुकिया, गुवाहाटी, चराइदेव, जरहाट, माजुलि, गलाघाट, लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि खुंथायनि खामानिफोरखौ नायगोन आरो मावगोन। बे राहाया सोरखार आरो रायजोफोरनि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। रायजोनाङै सोमावग्लुंनाय अनलाइन ट्रेडिंनि मुङाव थगायनाय आरो रां लुथिनायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खुगा बेखेवदों। मख'नो गोनांदि रायजोआव सोलिगासिनो थानाय ट्रेडिं केलेंकारिनि सायाव गिबि मन्थ्रिया बिजाथाइ होदों आरो सुमि बराल' नङा, बेबायदि ट्रेडिं केलेंकारियाव लोब्बा थानाय साफ्रोमबो सुबुङानो हमजागोन। भारतीय रिजार्भ बेंकनि नेमखान्थिखौ सिफायनाय गासैबो सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लागोन होननानै गोख्रों रावजों बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि आरबिआइ आरो आरबिआइनि बेन्दोङाव थानाय फसंथानाव इनभेस्ट खालाम। आरबिआइनि गनायथि गैयालासे जेबो लेनदेन खालामनो हाया। सिआइडिआ बेनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। गोनां जायोब्ला एसआइटि दानाय जागोन होननानै बुंथियो। बेनि बागै मिरु सरकारनोबो रिपर्ट हरबाय होननानै बुंनायजों लोगोसेनो बेबायदि मानि ट्रेडिंनिफ्राय रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखायबो खावलायदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि गिबियाव दीपांकर बर्मना कौटि रां ट्रेडिं केलेंकारि खालामनाया सोराङाव फैनायनि उनावनो रायजोआव मोनसेनि उनाव गुबुन मोनसे ट्रेडिं केलेंकारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव गंसे थावजों बुंफबनाय टेंकारा माहारियारि राजा लामायाव गोग्लैदों। अर खामनायनि जाहोनाव सेवहांगार जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला टेंकारा धालिगाव फारसे थांगासिनो दंमोन। 27 नं माहारियारि राजा लामायाव थावजों बुंफबनाय गंसे टेंकार गारिया दसेयावनो खामजोबो। गामिनि सुबुंफोरा गिदों, जाहोनाव पुलिसा सुबुंफोरखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरनो गोनांबो जायो। सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बेवहाय मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जादोंमोन। टेंकाराबो धालिगाव फारसे थांगासिनो दंमोन। जोबनायाव गंब्रै अर खोमोरग्रा दमखल गारिया अरखौ खोमोरनो हादोंमोन। सालायगिरिखौ पुलिसा देहा फाहामसालियाव दैथायहरदोंमोन। टेंकार गारि सालायग्राया आथिखालाव खैफोदनिफ्राय बायजोआव दं होननानै पुलिसा फोरमायदों। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामाखौ 2024-2025 मायथाइनि दावबायारिफोरनि थाखाय फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनानै होनाय जागोन। दिनै हायुङारि मानास हाग्रामानि फिल्ड डाइरेक्टर आरो गाहाय हाग्रा संरैखागिरि डक्टर सि रमेशआ गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों बेनि बागै फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नेम बायदियै हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटखौ बेखेवगोन बिफानारि बिबानगिरिफ्रा। मख'नो गोनांदि गाज्रि बोथोरखौ नोजोर होनानै जिब रोखोमथायखौ रैखाथि होनो थाखाय 20 जुन 2024 खालि हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि थाखाय मानासनि हाबग्रा लामाखौ बन्द खालामनाय जादोंमोन। दैज्लां बोथोरा खमायनायजों लोगोसे बिबानगिरिफोरा दावबायारिफोरखौ बरायनानै पार्कआव होनाय गोबां जिब रोखोमथाय आरो नुथायखौ नायनो थियारि जाबाय। बेराफारसेथिं मानासजों सोमोन्दो थानाय हटेल लजफोरखौ साफ सिखोन खालामनायाव मुखुब जानायखौ नुनो मोनदों।
सालबारि फरायसालिमायाव मैया फरायसालिमानि फरायसा खौसेथि मेल सानथौ बिगियान एबा फिलसफि बिफान, बर' बिफान आरो असमिया बिफाननि बानजायनायाव मेहेरगोनां हाबाफारिजों फोरोंगिरि सान फालिनाय जायो। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय फोरोंगिरि सानाव जागायजेननायावनो फरायसालिमानि फिरफिला बिरहोयो गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। बेनि उनावनो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावनाय हाबाफारिखौ बेखेवो गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। फरायसालिमानि फोरोंगिरि मावफारियाफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव बिबार बावो। सानजौफु समाव फरायसालिमानि नब्लाङाव फोरोंगिरि साननि बागै मोनसे बेसेनगोसा सावरायमेलबो खुंनाय जायो। सालबारि फरायसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि नेहाथारि कर्ण मोसाहारिया सामलायनाय सावराय जथुमायाव फरायसालिमानि गोबां बिबुंगोराफोरा गुबै आयदानि सायाव बिबुंथि लाखियो। सावराय जथुमाव फरायसालिमानि गोरायुं, लेङाइ गोरायुं, बिबुंगोरा बिबुंगिरिफोरखौ फरायसा खौसेथि आफादनि फारसेनिफ्राय मान बावनाय जायो। बेराफारसेथिं फरायसालिमानि असमिया, सानथौ बिगियान आरो बर' बिफाननि बानजायनायाव आलादायै फोरोंगिरि सान फालिनाय जादों। बेराफारसेथिं सालबारि हाथरखि फरायसालियावबो सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै गोसो गोथारै डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावनाय आरो केक हानाय बे हाबाफारिखौ मावफुङो गोरायुं सुमित्रा बर'आ। सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालि, सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालि, खोला बिजनी आदर्श गोजौसिन गेजेर फरायसालि, खोला बिजनी जौसिन गेजेरारि फरायसालि, खोला बिजनी डिग्री कलेज, रुपही जुनियर कलेज, भबानीपुर आनसलिक फरायसालिमा, सुरुपेटा आर्यभट्ट एकाडेमी जौसिन गेजेरारि फरायसालि लोगोसे सालबारि महकुमानि गुबुन गुबुन फरायसालिमा आरो फरायसालियाव मैया फोरोंगिरि सान फालिनाय जादों। क'क्राझार जिल्लानि कसुगाव फरेस्ट रेन्जनि रायमना हायुङारि पार्कआव हाग्रामानि जुनारफोरखौ मैहुर खालामनानै बुथारग्रा फलान सुबुंखौ खादों हाग्रा बिफाना। मैहुर खालामग्रा आसुर सिं बसुमतारिखौ कसुगाव रेन्जनि हाग्रा बिफान मावफारियाफ्रा हमदों। गसाइगाव महकुमा 2 नं नन्दिपुर गामिनि आसुर सिं बसुमतारिया हाग्रानि जुनारफोर मैदेर, मै बायदिफोरखौ मैहुर खालामगासिनो दङमोन होननानै खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाना हमदों। मैनि खर'जों लोगोसे 10 किल'ग्राम मैनि बेदरखौ बोखांनो हादोंमोन हाग्रा बिफाना। आसुर सिं बसुमतारिखौ कसुगाव रेन्जनिफ्राय आथिखालाव जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। बिटिआरनि 6 नं काउन्सिल कसुगाव बियाबाव जौगानायनि थाखाय सौहैनो हायै गंसे जर'खा गामि दं। बे गामिखौ 1 नं फानबारि आदिबासी गामि बुंनाय जायो। लामा आरो दालांफोरनि आंखालनि थाखाय एम्बुलेन्सआ गामियाव थाङा। हरखाब सिबिथाय दै जगायनाय खान्थि गैयाब्लाबो गामिया फोथारनि दै बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो गंसे दंफांनि दालांखौ पाक्का खालामनाय जायाखै। एसे अखा हायोब्ला गामिसिम साइकेल लांनाया जाथावना नङा। 1 नं फानबारि गुदि फरायसालिनि थानाय दालां, गामि आरो लामानि फोथाराव दै जगायनानै बियाबनि मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारिनो गले गले आरज गाबहरनायनि उनावबो सिगां समफोराव जेबो फिननाय मोनाखै। खालि आं बानायगोन बियो जोब्बाय। नाथाय जेंनाया दिनैसिम सुस्रांजायाखै। बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ नायनो थाखाय बारग' इएम रेवरेवा नार्जिहारिया गामियाव दावबायहैयो आरो जायगानि रायजो राजानो जेंनाफोरखौ सुस्रांनो रादाय होदों। नाथाय बे रादाया बेसेबां जाफुंगोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।